जोंनो जेरैखि जाया सेउलि महिलारि मेडामखौनो जोंनो नांगौ। गोहो बोलो गोनां, साननो गोरों, मावनो दांनो हानाय जों गोदान बेक्ति जों लुगैदों। बेखायनो जोंनो जेरैखि जाया सेउलि महिलारि मेडामखौनो जोंनो नांगौ। आङो दिनै साधारन सासे भटार जानानै मेडामखौ जोङो लुबैदों। मेडामहा जथेस्थ' टेलेन्ट दङ। मेडामा मावनो हानाय स्पिरिट दङ। मेडामनाव गासिबो गुना दंजोबो। बेखायनो जोङो रायजोनि जानानै जोङो बिपिएफ पार्टिनिफ्राय 3 नं क'क्राझार कनस्टिटिउन्सियाव जोङो मेडामखौ लुबैदों। जोंनो मेडामखौ नांगौ। जों जेरावखि थाङा मानो गामिनि रायजो राजाफ्रा मोनफ्रोमबो जाथिनि, मोनफ्रोमबो संगठननि, मोनफ्रोमबो अर्गेनाइजेसननि गासिबो मानसिफ्रानो ज' जानानै मेडामखौ लुगैदों। गोदोनिफ्रायनो जोङो सासे मानसिखौनो होबोबाय थाबाय। दा बयहाबो मोनसे सिमा थायो। बोसोर बोसोर बिथाङानो गेलेबोबाय, देरहाबोबाय, मावबोबायबो। जों गाज्रि मोना। नाथाय बयहाबो मोनसे सिमा थायो। उजियोब्ला थैखायो होननाय सोदोबा सैथो। बेखायनो मेडामाबो बैसोआ जाबाय, जिरायनायनि समसै। जों दा गोदान गोहो बोलो गोनां, साननो गोरों, मावनो दांनो हानाय जों गोदान बेक्ति जों लुगैदों। बेखायनो जोंनो जेरैखि जाया सेउलि महिलारि मेडामखौनो जोंनो नांगौ। जों रायजोनि जानानै जों बेखौनो मिजिंथिबाय जे एबारनि बिपिएफ पार्टिनिफ्राय जेन सेउलि महिलारि मेडामखौनो टिकेट होनानै सापर्ट खालामो पार्टिनिफ्राय। रायजो राजाया जेरैबाबो बेखौ देरहाहोगोन। जों देरहाहोगोन। जोंहा बिसास दङ मेडामा 100% देरहागोन। जों बिसास दङ 100% देरहागोन।